बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि बिफाया मैया मोनाबिलियाव रुंसारि जायो। दा बिथांखौ जोबथा मान होनो थाखाय जोङो दिनै बेवहाय बिथांनि न'खराव जों बयबो बाहागो लाफैदों आरो जोङो बयबो कन्डलेन्स खालामबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव। सासे जोहोलावखौ बिथाङा जोनोम होनानै खाङै बायै हारिनि थाखाय मोनसे महत खामानि मावनायाव बिहोमा होदोंमोन। दा सुजित नार्जारी बिथाङा मुंख्लं जानायनि उनाव गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनाय बर' माहारिनि गुबुन गुबुन प्रग्रामाव जोबोद एक्टिभलि बिथाङा थाफाबाय थायोमोन आरो बाहागो लायोमोन आरो बिथांनि प्रेजेन्सआनो जोंनि थाखाय मोनसे एनकारेजमेन्टमोन, मोनसे साहसमोन। दा बिथाङा जोंनिफ्राय मैया गोमालांनायाव जों बयबो गोथौ दुखु मोनदों, माहारि नाङैनो दुखु मोनदों। दा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों बिथांनि सोरगोआरि जौ सोलेरा अराय सम सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थाबाय थानो जायगा मोनो, बिथांखौ अराय सम सोरगोआव इसोरा मोजां जायगा होयो आरो बिथाङा अराय सम बर' माहारिखौ बोर सारस्रिबाय थायो जे बर' माहारिनि थांनानै थानायनि बायदिसिना हाबाफारि मावनायाव जाहाथे माहारिया जाफुंसार जायो, बेनि थाखाय बोर सारस्रिहरबाय थागोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो जिखिनि बिथांनि बायदिसिना ससियेल प्रग्राम बा सामाजिक हाबाफारिफोर थागोन, दा बेवहाय जोङो गभर्नमेन्टनिफ्रायबो फुल्लि सापर्ट होगोन आरो बिथांखौ मान होनानै जोङो दिनै 1टा बाजारनिफ्राय बिटिसि एरियायाव जोंनि अफिसफोरखौ बन्द' खालामनो थाखाय जों खावलायदों आरो मोनाबिलियाव जि आर'ज गाबनाय हाबाफारि लादों बेवहाय बयखौबो बाहागो लानो थाखाय रायजो राजाफोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।